दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो नोंथांमोननि गेजेराव आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। दिनैनि नैबे खौराङाव भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोनाहाय मिन्थिखाबाय बे खौराङा जागोन बनसुनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायावहाय। दा बिथांमोनाहाय नैबे फैबाय थानाय समावहाय दिसपुरावहाय बनसुआ दरजा जोखावहैलायनायनि खोथाबो बुंदों। दा नोंथांमोननो नैबे खौरांखौ आङो बेनिखायनो होनो सानदों। सिगांबो एबसुआहाय बड'लेण्डखौ सोमावसारबोदों, बड'लेण्डनि थाखाय नांबोदों। दा दिनै फिन खेब जोंनि गेजेरावहाय बनसुआहाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ फिन जागायफिननो थाखाय आखायाव लादों। दा नोंथांमोनाहाय नैबे सिगां जे समावहाय एबसुजों जि बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय, दा नोंथांमोनाहाय नैबे बनसुजोंहाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लागोन ना लाया? दा नोंथांमोनाहाय बेखौ भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आरो नैबे खौराङावहाय नोंथांमोनाहाय गोबां इम्परटेन्स खोथाफोरबो मिथिनो मोनगोन। जे दाखालि जानानै थांनाय गुरखाफोरनो ट्राइबेल्स एरियायावहाय एबा बिटिआर एरियायावहाय हा होनाय, बे बाथ्राखौबो बिथांमोनाहाय सोंखारिदों। दा नोंथांमोनाहाय नैबे भिडिअनि गेजेरजों मा मिन्थिनो हाखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों हर। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोनाहाय साबस्क्राइब खालामला। बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोदान बोसोर आरो फैबाय थानाय मागो दमासिनि सायावहाय गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल नैबे बेंटल भवनावहाय सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ दिनै लानाय जादों। आरो बे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिङावहाय जों गोबां सावरायनाय जादों। आरो बेनि गेजेराव मेजरथार डिसिसन हिसाबै जे जोंहा फैबाय थानाय समाव बनसुनि कनफारेन्सखौहाय नैबे बेंटलावनो 14 आरो 15 मार्चआवहाय लानाय जाहैबाय। आसा खालामदों बयबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै बे बनसुनि कनफारेन्सआव बाहागो लाफैगोन। आरो नैथियावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जितु 2025नि फेब्रुवारिनि गेजेरावहाय आसामावहाय आसाम एसेम्बलि जानो थांगासिनो। गतिके बेयावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा गिबि खेब बे बनसुनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिखौ दिनै दिसपुरावहाय जोङो धरना लाहैनायनि जि थांखि, बे थांखिखौ दिनै जोंनि बे दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि गेजेरजों दिनै लानाय जाहैबाय। दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धरना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन। आरो बेजों लोगोसे जों बनसुआ जों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव बे दिसपुरनि जि धरना, बे फैबाय थानाय फेब्रुवारिनि आसाम एसेम्बलियाव जि लानो गोनां बनसुनि हाबाफारि, बे हाबाफारियावहाय बयबो आसामनिनो मोनफ्रोमबो ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै जोंजों बाहागो लानो थाखाय जों गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। जितु मासबाद रेभिनिउ सार्कोलावहाय जितु ट्राइबेल बेलेन्स ब्लक, दा दानि बिटिसि 6 शेड्युल गोलैनाय बे एरियायावहाय जितु नन ट्राइबेलफ्रा जितु हानि पाट्टा मोन्दों, बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोन्दों। जितु जों मिथिनो मोननायावहाय जे मासबाद सार्कोलावहाय गोबां नन ट्राइबेलफ्रा दिनै कास्टलेण्डनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै जे बिथांमोना पाट्टा हा मोन्दों। बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो बेयाव जों सान्दों बे 44 जन, बेनि गासिबो फाइल नाम्बार आरो बेनि लिस्टआ जोंनियाव दंफैयो। दा बेफोरबायदि हालोदा दिनै खेबसे नङा, खेबनै नङा, गोबां बार जाबाय। दा थांनाय समावबो बिथांमोना गोबां नन ट्राइबेलफोरनो लेन्ड एलटमेन्ट होदों, जाय 2016नि पेन्डिं लेन्ड इस्युमोन, जाय बे थांनाय 2016नि उनावहाय बिथांमोनहा हा पाट्टा मोनाखैमोन, ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो मोनाखैमोन। नाथाय थांनाय 2021नि 1 जानुवारियाव लेन्ड मेलानि थ्रुयै नन ट्राइबेलफोरनो गोबां हा होदों। आरो बे गासिबो डकुमेन्टसा जोंनाव दङ। आरो दा गोदानै जितु मासबाद सार्कोलावहाय जितु ट्राइबेल बेलेन्स ब्लक गोलैयो, आरो दानि 6 शेड्युलावहाय दि कास्टलेण्ड हाखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनो दिनै 44 जन
40 बारा बिथांमोननो दिनै लेन्ड अलटमेन्ट होदों। दा दिनै जोंनि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों जिहेतु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम NDFB जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 शिड्युल ट्राइबेलफोरनि हाखौ जिहेतु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन। नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों बिथांमोना स्पष्ट जोंनो क्लियार होनांगोन। आरो जोंनो मोनफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरिखौ आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो रेभिनिउ सार्कलआव दिनै हानि इसु जि जेंना जानानै थांदों बिनि सायाव RTI होनांगौ। आं गोख्रों भाबै जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं अर्डार हरो। आरो बिनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स सोरबा मिनिस्टार सोरबा दिनै मण्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंबा बिनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन। दा आं बनसुनि जानानै गुरैयैनो खावलायदों जे बे इसुआ दिनै हानि इसुआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इसु। बे इसुनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बे समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जों दायथ' लागोन। आरो सोरबा इललिगेलि सोरबा मण्डलानो जाथों सार्कोल अफिसार्सआनो जाथों सोरबा पुलिसानो जाथों सोरबा मिनिस्टार्सआनो जाथों सोरबा MLA आनो जाथों सोरबा इनभल्भमेन्ट दङब्ला बेवहाय जों खुनु कनसिडारेसन होनाय जानाय नङा। आयेननि बेबस्था लानाय जागोन। गोजोन्थों।